रोंना रोङाब्रा नोंसोरलाय माबोरै जागोनलै इउटुबार गोदान खुलिलायनो नागिरदों नोङो जानाय नङालै बिदिबा दे फटाफट आयै माबोरै जागोन नोंसोरलाय ए जिगाबा मोजां खोब गोसो बायदिसो मानिथारबाय लागाव ओइ मा नाममोनलाय इउटुबारा नोंना ओइ मा नाममोन ओइ बावबायमोन नामानोलाय 10/20 बेना 10/20 10/20 बावसो सेस दे लागाय होखाबाय नै जोंना आसला खारगोनलै मोजां हमथा माइरं जावग्राखौ लाबोलाय हा बुंना गोनां लाबोना माबा गोनां खिन्थु ज' लांजोबदो ओइ बांद्राय माबादो सायावनो गोदानो माहाथो फाथोनि खाथियाव रायसि खाथियाव मोजां सिब खारगोनलै हमथा बेफोरखौ बाद हो टेबोल फेन दंबा लाबोना आमबायदि अ मासि फेसिलिटिलै थिगानो दा साइडआ मानो बोखारगौ नै बोखारा बे नों सिबायथा टेबोल नों होखासिबनाया नै अमा बेदराव ओइ खारगोनलै अमाया खारगोन बिदि सावनायाव खारनायखायनो जायाखैनो अमाखौहाय फोथार एसे गंदबाव जायाखै बालावबो नांहैयाखै एसे गंदबावलै ओइ मानो खारखो कन्टिनिउ नङालै बेबायदि दैजों हनानै होनदां गं हाबथार लागाव माबालै खाजों हथारो ओरैनो माबाल' खालामलायो ओइ 10/20 आलाय माने एरनायानो जायाखिसै माथो नोंना खारनायलाय ओइ खारगोनलै खारगोन ओइ खारगोन डेन्जार नुथारलै नै जिगाबानो बेनो खालाय खारगोनलै खारगोन हनै खारनो नागिरदों ओइ खारगोनलै खारगोन दे मोजां हम दै होग्राया माबा जायगायाव थाबाय थाबाय माथो दे लांसै नामा दे दे सासेयावनो फाव दे हम फटाफट हाब 1 कुइन्टेलल' बुस्थुखौनो थिखांनो हाबा बोरै जागोनलै बाब मानसिजों समान जागोन नामालै दे दैया मोजांथ' दे ओइ होलागा जालालै बिसोरो होद जाहोनो रोंनाय नङालै बिसोरो दैखौलाय मानो मानसिनाव सानदेरबाय थायो औ दै होग्रायाव मानसिनाव सारोबा दे थिखां दे ओइ दै होलाय लासै होबाव दे दैया एबार होदो दे लान्जियाव हम लान्जियाव ओइ दैया होदो दैया फेनाव हर फेनाव लागाव ओइ हाबजोबबाय ओइ सेन्देलखौलै माब्रै जागोनलै अमा मासेखौ थिसननो हानोसैलाय बा बेसेबा गोलाव नै बेसेबा गिदिरथार दै अमाया दाना होनो आं आगसि होबाय र' बे हगोनब्रा दा हबावखागोन दे खारगोनलै लागाव हाबदो ट्रिपालसो होनबायदे आङो ट्रिपालसो हेन्देल लाबो खारगोनलै मोजां हमथा जाहिदान 200 नि लांजोब नागिरदोंमोन 150 केजि नै गोदानानै गावनो सावनानै गोदानानै लांदोंमोन माबायदि माया
ओइ खादा गैयामोन ना खादा वाव थाब थाब गोदालै बेदरा दे होथार Hey!